ओंखारलायबाय नै अखा दिनैबो अखा मोजां थाबाय सारफावजोबनोसै टट'जोंनो हमसै आरोना दिनैबो ओंखारखांबाथाय अखा हायो अखा हायो देलायखांजोबलायबाय दिनैबो थांनो अखा हानानै होलायबाय फुङाव गैयामोनलाय थ' सनाफोर दिनै भिडिअखौबो जोबजासिम नायलांदोलाय नेगासिनो दङ जोङो टट'आ फैथ'वाखै नै सासेया बाजादों मामि सना सासेया फैफिनबाय जोङो नै थांबाय अखायाबो जा दिस्टार्ब दामानि गैयामोन फुङाव ओमफ्राय दसेनो हाब्रबलायबाय स्कुलाव थांनो ओंखारखांबासो हायो ना थांनो गलायबाय जोंहा दिनैबो गनायावनो गनाय ना बाजादों होनलाय दे सनाफोर दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां गाइखेर लोंसै आङो नै फिसाजोआबो गाइखेरजों सख'जों जानानै थांबाय आंबो गाइखेरजों बिस्कुटजोंनो जानानै ओंखाम ओंख्रि संनो जुरिनोसै नों हमला मा लेथ्रा खालायजोबगोन बिराद मोजां बिस्कुट जायो आंना सनाया दाङा लेमन माजा बेजों जानोसैलाय जौथार' बिमाखौबोथ' सानसे मथन जाहोना र' लोंखांबाय अखा हागासिनो नै टाइमाबो बारा जायाखै दासो 7टा 10 जादों मा ओंख्रि संनांगौलाय नोंना बोरो दैया बोरो 1 घन्टा रेस्ट लानानै संनोसै Shona, bele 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 bele, mami, nay, mami, ba, ba, de, papa le de, hina, dumana. Uta, habai ma, bela, habai, tiki jatalbai na nenge, de hole lam, hole kisna unde de, ba, kili dengai, Nuna nenge. Duna kalaki. De. Ndai ma de. De lai sona de. मानबायगासिनो नै सनाया बेखौ खुलिनानै होबाथाय बिराद मोजां गेलेयो आरोना बियो ओंखायनो खुलिनानै होयो आङो हाबसिगोनसो र' बे बावला बे हाबनानै गेलेसिगोनसो मामि गसंबावबाय लंपेन्ट थनलायलायनानै उन्दुग्राया बेनो
गोलैदों होनलाय दे आं दुम होनदों होनलाय दे होनदो दे होनदो आं दुम होनदों फाखायावनो होनदो दे ओंखाम ओंख्रि संसैलाय नै अमा बेदर मैयानि एसे दोनदोंमोन ना खावसे ओमफ्राय बेखौनो टमेट'जों संसै र' मा जानाय बेखौनो संसै अमा बेदरजों मैयानि आग्लायनाय दं नालाय बेजोंनो संसै ओमफ्राय न'नि फान्थाव बिराद थाइबायना ओंखायनो बेखौनो फाजा एवनोसै जा थाइबाय जोंना फान्थावा न'निया ओंखायनो बेखौनो फाजा एवनोसै आङो अमा बेदरजों टमेट'जों ओमफ्रायो फान्थाव फाजा जायो जोंना बेनो बिमा फिसा लेथेब लाथाब बाथोन बायदि संसै अमा बेदरजों टाइमाबो बारा जायाखै 8:30सोल' जादों थावबो संनानै आराम थानोसै संखांनो हाबाथाय देरहागोन र' नोङो र' बाबा होनसै र' जाबाय र' जाल्लाथार खामानिखौनो मावस्लाबनो मोना फान्थाव हानसै एबार फान्थाव फिसाजोआ जायानो आंल' जायो बांद्राय थाइनैल' माबानोसै आं थाइनै दोनसै उन्दुनो ओंखारबाय नोङो उन्दुनो ओंखारबाय मेगनानो मोब्रुं ब्रुं जफैनाय बायदि जालायलायबाय उन्दुनो ओंखारनायानो जा थालाथ' बाबा होनसै थ' गामसा लायनो थ' सनाखौनो थ' उन्दुनो ओंखारबाय मा बानसै बानानै संसै बानानै लाबाय आं नै सारलाथारहाय एखेबारे फान्थावखौ एवनानै लागोनसै ओमफ्रायसो बेदरखौ संसै साराय मोननै मोनथाम बाहायबाय थालां हानानै रेडि लाजोबखाबाय आं अमा बेदरा फ्रिजआवसो दं बारा बुरजा गैला दरनै दरथाम सानै दरनै फिसाजोजों आंजों थोयो बिमाजों सिथाबनानै थानो मोननायखायसो सिरिनि दे नङा सिरि नङा गाबबाय था सनाया गाबबाय था ओरैबायदि जारलाखा थायाब्रा बिदिनो गारियावबो थाया खामानि बेथारबाथाय गावबो बेथार जाफायो आरो बिमाजों थानाय बेबायदिनो ना जेजे जाबाय जेजे ना फान्थाव एवगासिनो दं नै फान्थावा मोननानै अमाखौ एवगासिनो दं आङो नै फान्थावा मोनखांबाय उन्दुनो ओंखारथारबाय आरोना थावबो उन्दुआ बियो एकदम थाथाबबाय थायो अखायाबो हाफिनलायबावबाय नै गारबायमोनलाय उन्दुनो ओंखारथारबाय थावबो उन्दुआ थाबगासिनो दङ उन्दुलांबाय एबार एसेयावनो सिरि मोनो बिसिनायाव दोननाय नायनि थागोन ना थाया
होथेनानै दोनाबानो जायाना जै सिखारबाथाय माबानानै बाहेरायाव ओंखारनो नागिरो एकदमबारे सिखारनाय लोगो लोगोनो बारबोनो नागिरो गाहायाव गोलैगासिनो दं दाख्लैनिफ्रायनो दुम दुम दाम दाम नायग्राबो मानसि गैयाना उफाय गैया हारसिं एखमबा गालांनानै मावनाय जायो खामानि ओमफ्राय बिदिनो गोलैनानै थायो दहायबो गोलैदों मैयाबो गोलैदों दाखालिबो गोलैदों गोलैगासिनो दङ बेसोरा उन्दुबाय फुङावनो सिखारथारदोंना उन्दुसिगोन बे दसे उन्दुथोंसै ओंख्रि एरैनोसै आङो टमेट' होनोसै आं एबार मोनबाय नै आंना अमा बेदर ओंख्रिया एसे बिदै दोनसै लागायनानै जानो ओंखामजों सनाया दाबो सिखाराखै बे सिखारियावनो थाब थाब जानानै लागानोसै आङो ओंखामखौ नङाबा बे सिखारबाथाय एकदमबारे ओंखाम जानायानो आंना थिगानो जाया ओंखायनो आं बे उन्दुनायावनो जानानै लाखागोनसै उन्दुबाय थाथोंसै आं ओंखाम जाग्रोनानै लानोसै नै खुरनानै लाबोबाय आं जानोसै आङो बारा खराबो रायलायनो हाया मामिनि खाथियावनो मामि उन्दुनाय खाथियावनो जादों नालाय आङो जाग्रोनानै लानोसै आं थाब थाबनो गुदुंथार दासो मोन्दोंना जा दिगदार आं भिडिअ बानायबाथाय ट्रेनानो आंनि मोनफ्रोमबो भिडिअआवनो माने ट्रेन गाबनाय खोनागोन आरोना माबार जाथारनोसै आं न'नि फान्थावा ओरैबायदि गोदैना जानो टेस्टिथार ओंखाम जाखांबाय आङो गय जाबाय ओंखाम जाखांनानै आं भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै खालि ट्रेनल' जै भिडिअ आङो अन खालायबाथाय ट्रेन फैबाय भिडिअ अन खालायबाथाय माबायदि मोन्दों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो लाइक खालाम शेयार खालाम भिडिअखौनो नायबाङा आरोना नाय आरो मोनसे खोथा भिडिअखौ नायनो बायोबाबो ना खिनो थांबा सिनायाव आगारनानै गालां नङाबा अबेबा वालफ्राव सोनारनानै गालां आरो मबाइलखौ आंनि भिडिअखौ प्ले खालामनानै मिथिबाय